दिनै बर' थुनलाइ आफादनि 70थि गायसनथाइ साननि लोब्बायै गावनि फरायनाय फरायसालियाव सौहैनानै गोथार फिरफिलाखौ बिरहोदों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया। मख'नाया गोनांदि थांनाय 30 बोसोरनि उनाव गावनि जोनोम जायगायाव सौहैदों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया। दिनै बर' थुनलाइ आफादनि गोथार साननि हाबाफारियाव गावनि जोनोमथिलियावनो सौहैनानै जोबोद गोजोननाय फोरमायदों मावफुं सोद्रोमाया। मख'नो गोनांदि बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया धर्मपुर गुदि फरायसालिनिफ्राय गावनि सोलोंथाइखौ जागायजेननायनि उनाव गोजौ सोलोंथाइखौ डिब्रुगढ़ मुलुगसोलोंसालियाव लादोंमोन। दिनै गोलाव समनि उनाव बिथाङा धेमाजि जिल्लानि खदमगुरि ओनसोलनि सिङाव थानाय धर्मपुर गुदि फरायसालियाव सौहैनानै उन्दै उन्दै फरायसाफोरखौ गांफा गांफा आर'नाइ गानहोनायजों गावनि जोबनो गैयै गोजोननायखौ जासियो मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया। बे समावनो मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया गावनि 1 नं धर्मपुर जोनोमथिलिनि जायगानि सायाव खौरां लायो। बे गामिनि थासारिखौ नोजोर होनानै मोनसे जौगाखां गामि खालामनायनि फारसे सरकारजों सावरायगोन होनना बाथ्रा होयो मावफुं सोद्रोमाया। मख'नो गोनांदि थांनाय गोलाव समनि उनाव गावनि लोगोफोर आरो फरायसाफोरखौ लोगो हमनाय समाव गथ' गथायफोरखौ मोजां जिउनि लामाजों लांनांगौ होननानै मावफुं सोद्रोमाया सुबुरुन होयो।